बिथाङा 200 रां बान्था हरबावदों निफ्राय जे जोङो मोनसे खोब गोथार हाबाफारि सानब्रैनि हाबाफारि जों लानानै मोनसे गोथार थांखिजों जों दिनै बे सनाथि जे बैसागु रंजानाय हाबाफारि बेखौ खुंफुंनो होननानै आखायाव लादों बे हिसाबै जोंनि खुंफुं आफादनि जे थांखि बावबो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौबो आब्रुथिखौ लाखिनानै मदद खालामनो थाखाय आं खावलायगोन आरो थोंजोङै आं मोनसे खावलायगोन जायफोर बिथांमोना जोंनि नैबे नायनो बा रंजानानै फैदों बिथांमोना साखाथियाव साखाथि सोरबा बायदि रोखोमनि आगजु बा मुवा हेलमेट बायदिसिना गाननानै मोसानाय बेखौ बन्द' खालामनांगौ आरो दाना मोसाफैगोन कृष्णा ब्रह्म आरो बिथांनि हान्जा बिथांनि उनाव मोनसे दुएटेट दङ खनजिता बसुमतारी गान होबाय Rico William.